बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया हरखाबै गंसे गोजौ फरायसालियाव दावबायहैदों। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया गावनि बियाबनि सिङाव थानाय गंसे फरायसालियाव फरायसालिनि जौगाथायखौ नोजोर होनो हानाय बादि हरखाबै दावबायहैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय थुक्राझार गोजौ फरायसालियाव हरखाबै दावबायहैदों। दावबायहैनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखो खथायाव हाबनानै माखासे सम फरायसाफोरजों सावरायो एबा फोरोंनाय जायो। बेबादिनो फरायसालिनि गोरायुंजों लोगोसे गासै फोरोंगिरिफोरखौबो लोगो हमो आरो फरायसालिनि सोरगिदिं माखासे थासारिखौ नायदिङो। नायदिंनानै माखासे खहा जानानै थानाय फरायसालिफोरनि थासारिखौ थाबैनो फाहामनानै होनो थाखाय खोथा होलाङो। नोंथांनाव हान्थु सिं गोदोना आखाइनि आसि सिंस्रि दाफोना सानाय आफादावनि सानाय आथिं मिजुनाय सानाय खर' जरा सानाय आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला। नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट पेन वेल। बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।